बाय बयनिसिमबो दिनैनि बे फुंबिलि समनि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै जोंबो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जानुवारि दानाव जे दुलाराय बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद बिनि खुंजानो गोनां जि मोनसे एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्स खुंनो थांनायाव दिनै 27, 28, 29 आरो 30 बे खालारनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमनि बर' हारिनि धोरोमनि जि मोनसे बन्द सान बे बन्द साना 28 जानुवारियाव गोलैफानाय हिसाबै जोंनि बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सारा बाथौनि बर' रायजो राजाफ्रा जि मोनसे बै दिनखालिनि 28 खालारनि जे बर' थुनलाइ आफादनि खुंजानो गोनां बे मेलखौ बन्द खालामनायखौ लुबैनानै बयबो खुद्रिखांनाया रायजो राजानि गेजेराव सोमजिखांदों। दा बे खुद्रिखांनायखौनो लानानै जोंबो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद जानानै बेखौनो खावलायहरनो लुबैदों जे दुलाराय बर' थुनलाइ आफादा जाहाथे बै दिनखालिनि खालारखौ सोलाय सोल' खालामनानै एसे आवगायनानै बा फावसायनायनि गेजेरजों सोलायनो हायो नामा बेखौ जोंबो माइनाव आफादनिफ्राय खावलायनाय थाहरदों। मानोना जोंनि रायजो राजानि खुद्रिखांनायनि गोबां जाहोन दङ। बे बन्द सानखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों मोननाय जादोंमोन बर'नि धोरोमनि मुङाव बे सानसेल' बन्द सान। आरो बुंनो थाङोब्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि बर'निनो मोनसे माहारियारि आफाद जातिनि राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायनि बे राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायाव बाथौ धोरोमनि बर' हारिनि गेजेरावबो बियो गोबां बिहोमा दङ। मानोना बाथौआरिनि बाथौ थानसालियावनो जोंनि बर' हारिनि जिखिनि नांगौ हारिमु आसार खान्थि राव थुनलाइ गासैबो बेहाय हाबजोबनानै दङ। आरो बे गासैबो बिथिंखौ लानानैनो दिनै बाथौआरि रायजो राजाफोरा खुद्रिखांदों जे बर' थुनलाइ आफादा बै दिनखालि खुंनो लानाय तारिखखौ सोलाय सोल' खालामनो नांगौ। आरो बेखौ सोलायनो हायोब्ला खोब मोजां जागोन। जोंनिफ्रायबो खावलायहरनाय थाबाय जे जोंहा बेबायदि नङा जे बर' थुनलाइ आफादा खुंनो नागिरनायखौ जों गाज्रि मोनदों बे नङा, नाथाय तारिखआ गोलैनायनि थाखाय जोङो बे दिनखौ सोलाय सोल' खालामनायखौ जोङो लुबैदों। मानोना नङाब्ला जोंनि बाथौआरि रायजो राजाफ्रा बेहाय गाजा गोमजायै बाहागो लाहैनो थांनायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैगोन। मानोना गावबा गावनि जिल्लायाव बियाबाव खुंनो लानाय जि बाथौनि बन्द सान बे बन्द सानखौ फालिनायाव गोबां गोनो गोथो जानो गोनां जागोन। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रिखांदों जिहेतु जों माइनाव आफादनि जानानैबो खावलायनाय थाबाय गोसो गोरबोजों दुलाराय बर' थुनलाइ आफादनिसिम जाहाथे बे तारिखखौ सोलाय सोल' खालामनो नाजायो। खुलुमबाय। बिनि सायाव बुंनांगौआ नैबेनो जे नंगौ बर' थुनलाइ आफादा धोरोमजों लोब्बा गैया। बे थुनलाइ आफादनि सिङाव गोबां गुबुन गुबुन धोरोमनि बेहाय आफादफोरा दंफाखायो। थेवब्लाबो जों बेखौ बुंनांगौनि जाहोना बेनो जादों जे बर' थुनलाइ आफादा जों गावनिबो आरो जों बाथौआरिफोरनिबो, किन्तु बाथौआरिफोरजोंसो जोंहा गोबां मेजरिटिया बेयाव बा गोबां सुबुं अनजिमाया बाथौआरिफोरनिफ्रायनो दङ जिहेतु बर' थुनलाइ आफादनि बै दिनखौ फालिनायाव बैखालि मेलखौ खुंनो लानो थांनायाव मेजरिटिया खम जाहैगोन बे बिथिंखौ नोजोर बोहरनानै जों बाथौआरिनि मेजरिटियानो जिहेतु बेहाय बाराखा बे हिसाबै जोङो बेखौ बे दिनखालिनिखौ बन्द होजानायखौ जोङो लुबैदों आरो। बर'नि रादाब नायगिरि गासै बर' रायजो राजा लोगोसे बाथौ धोरोम सिबियारि गासैनिसिमबो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नैबे फुंबिलि गोथार बुब्लियाव गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो हरखाबै मोनसे प्रेस मिट लानो गोनां जादों। बे प्रेस मिट लानो गोनां जानाय गुबै हाबाफारिया थांनाय अक्ट'बर दाननि 27 अक्ट'खालि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फैबाय थानाय जानुवारि दाननि 26, 27, 28, 29 आरो 30 अक्ट' 2025 सानखालि मिरु बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि
ओनसोलाव खुंफुंनो थांगासिनो दङ। दा बे थुनलाइ आफादनि जथुम्मायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों आसाम सरकारनिफ्राय बिख'नानै मोननाय गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ साननि गोथार हाबाफारिया थुनलाइ आफादनि जथुम्मानि गेजेराव हाबफानानै दङ। दा बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादखौ खावलायहरदों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जे बै सानखालि बाथौ धोरोमारि जों गासैनोबो गोथार बाथौ साननि बे गोथार हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय जा मोनसे हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ लानायाव जोंनि बाहागो लागिरिफोरा गोसो होसारनानै बाहागो लानो हायो। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बाथौ धोरोम सिबियारि सुबुंफोरा बर' थुनलाइ आफादनि मेल मिटिङाव एबा बै जथुम्मायाव बाहागो लाहैनायाव जेबो जेंना नुजाथिया। बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुम सनितपुर जिल्लानि जानानै खावलायहरदों, दा नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुमा लाइजामनि गेजेरजों खावलायनायनि उनावबो आंगो धोरोम एबा बर'नि गुदि धोरोम बाथौ सिबियारिफोरनि खावलायनायखौ जिहेतु बेसेन होनाय जोङो नुनो मोनाखै। बेनिखायनो नोंथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों फोसावनाय बायदि जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय बर' माहारिनि गेजेराव सिबिनाय मोनसेबो धोरोमखौ नासयनाय मुगैनाय गैया, बयखौबो मान होयो होननानै नोंथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों जेरै फोरमायदों, दा बेबायदियैनो जोंबो हास्थायदों बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै जे नोंथांमोना जुदि गुबैयै गासैबो धोरोमखौनो मान होमारोब्ला जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सनितपुर जिल्लानि जानानै खावलायगोन बै सानखालि नोंथांमोना जे जथुम्मानि हाबाफारिखौ लाजाफाया आरो बे सानखौ जों गुबुन सेमिनार एबा कनफारेन्स जानायमोनब्ला सोलाय सोल' खालामनो हागौमोन, नाथाय बे साना जोंनि थाखाय थि एबा सोलायजायै मोनसे सान। बेनिखायनो बे साननि सायाव नोंथांमोना साननो गोनां दङ होननानै जोङो खावलायहरदों। लोगोसेनो सोलाय सोल' खालामोब्ला जोंबो बाहागो लानायाव मदद मोनगोन। दा बे हाबाफारिखौनो जोङो दुखु मोननानै दिनै नोंथांमोनखौ खावलायहरदों। आरो बेबायदि हाबाफारिया दिनैल' नङा एबा बै सानखालिल' जागोन बे नङा, बियो जेब्लासिम बुहुमाव बर' हारि बाथौ धोरोमा थांनानै थागोन अब्लासिम मागो दाननि नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ सान बे हाबाफारिखौ जोङो बायदि बायदि हाबाफारि लानानै फालिलांबाय थागोन। बेनिखायनो इयुन समहालागैबो जे बेबायदि गोरोन्थि जाया, बेखौ जोङो नैबे चेनेलनि गेजेरजों एबा खौरां बिजोंनि गेजेरजों जों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जाबाय। जोङो खावलायो बिनि गेजेरजों हयथ' बर' थुनलाइ आफादा फोसावनाय माखासे शेड्युलफोर जेरै उदालगुरि जिल्लानि सिङाव खुंजानो गोनां हाबाफारि, गुबुन गुबुन धोरोम आफाद, गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि माखासे कालारफोरखौ जेरै नोंथांमोना फोसावनानै बैफोर हाबाफारिया थानायनि थाखाय जोङो डेटखौ सोलाय सोल' खालामनो हाला होननानै बुंदों। थ' बिथांमोननि लानाय डेटखौ जोङो सोलाय सोल' खालामनो नांगौ जोङो बेखौ बुंनो नागिराखै। दा बिथांमोननि खुंफुंनो लानाय हाबाफारिफ्राबो जाफुंसार जानो नांगौ। बिनि गेजेरजोंनो हाबाफारिनि गेजेराव बबेबा सानफोराव जोङो एसे एनै गोलाव गेप्स थानाय समफोर जोङो नुदों। हयथ' बेबायदियै 28 सानखौ एरायनानै बिनि सिगाङाव नङाब्ला उनाव बोरै हायो मिलायलायनानै खुंनो नांगौ। गासैनिबो मेल मिटिङा मोजाङै जानांगौ आरो बिनि गेजेरजों माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिया फैनो नांगौ। दिनै जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों बे मोनसे इस्युखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जालायबाय थानायफोरखौ नुदों। दा बेबायदि जालायबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिफ्रा फैनो नागिरगोन। धोरोम गौथुम हिसाबै जोङो बेखौ लुबैया जे जोंनि गेजेराव सोरबा गावस्रानानै गाज्रि मोनलायनानै थानो नांगौ। बबेबा मोनसे आफादा बबेबा मोनसे आफादखौ सोंखारिनाय, मान होयै आखु दिन्थिनाय जोङो बेखौ लुबैया। जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिया थानो नांगौ आरो मोनफ्रोमबो आफादा गासै आफादफोरखौ मान होनानै सोलिनो नांगौ। जोंनिफ्राय बेखौनो खावलायहरनाय जाबाय। जोंनिफ्राय हेंथाया थागोन। जाहोना जाहैबाय 28 जानुवारि जा गोथार बाथौ सान, बे जोंनि थाखाय खुनु सोलायजानाय मोनसे सान नङा। जों बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै जों बेखौ फालिखानो नांगोन। बेयो जोंनि जोनोमनि मोन्थायखा होननानै जोङो बुंनो नांगोन। खारन बै सानखौ जोंनिफ्राय रावबो हेंथा होनानै दोननो हानाय नङा। गोनां जायोब्ला जुदि मानिथारा होननानै बुङोब्लाथ'
गोबां बायदि बायदि साननो गोनां जायो दा बिसिम बुंनो जोंबो थाङा नङा होनबा बेनिखायनो जोङो खावलायदों बिथांमोना साननो नांगौ खारन बियो जोंनि कनफारेन्स नङा सेमिनार नङा जुदि सेमिनार कनफारेन्स जानायमोनब्ला जोङो बे कालारखौ सोलाय सोल' खालामगौमोन दा बै सानखालि जोङो हानाय नङा जों बेखौ थियै बुङो आरो जोंनि हाबाफारिखौ जोङो मावफुंनो नांगोन दा बे जोबनायनि उनाव बाहागो लानाय लायै बे उननि बाथ्रा जागोन आरो थेवबो बे साना जिहेतु सोलायजाथावनाय सान नङा हिसाबै जोङो बेखौ फालिगोन आरो बै सानखालि दा बेखिनियानो गिबियावनो दुलाराय बाथौ बुथुम लाइमोन आफादनि जानानै आङो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ आं जासिग्रोदों बे समाव आङो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ बुथुमनि जानानैनो बाथ्राखौ बुंगोन आरो आङो दायो सनितपुर जिल्लानि जोंनि गागि आफादनि आफादगिरि आरो लाइमोन आफादनि सनितपुर जिल्लानि आफादगिरि बिथां दङ जोङो नैबाव दा प्रेस मिटनि गेजेरजों मोननैसो बाथ्रा फोरमायहरनो साननाय बे खोथायानो जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफाद बे बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जि जथुम्मा बे जथुम्माखौ बिथांमोना जोंनि दुलाराय बाथौ बुथुमनि जि गोथार बाथौ सान बे बाथौ सानखौ बे बाथौ साननि गेजेरावनो बे 28 जानुवारियाव जोंना बाथौ सान जायो बे देग्लाय जोंना 28 जानुवारि गोग्लैदों बे बाथौ सानखालिनो दुलाराय बाथौ बुथुमनि बे गोथार सानावनो बर' थुनलाइ आफादा गावसिनि जथुम्माखौ बा बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खोख्लैना होदों बेवहाय जोंहा मोननैसो बुंनो गोनां थाबाय जे दुलाराय बाथौ बुथुमा जिहेथु गोबां नाजानायनि गेजेरजों जोङो बाथौनि गोथार सानखौ मोननो हादों जोंनि दुखु खस्थ' जारला बेफोरखौ जों नेवसिनानै जोंनि त्याग जेसेबांखिनि जों खामानि मावो बेफोरखौ त्याग खालामनानै जोङो जों गोथार बाथौ सानखौ मोनदों बेखौ बर' हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादाबो बर' थुनलाइ आफादनिनो मोनसे बाहागो हिसाबै साननानै लानांगोन मानो होनबा जोङो मोनसे हारिया थांना थानोब्ला जोंनो हारिमु नांगोन जोंनो आइडेन्टिटि जेनेबा धोरोमखौबो जोंनो नांफागौ दा जोङो बुङाखै जे बर' थुनलाइ आफादा धोरोमखौ नेवसिनानै खामानिखौ मावनो हागोन जे मोनसे हारिया थांना थानोब्ला जोंनो हारिमु नांगोन जोंनो धोरोम नांगोन जोंनो आसार खान्थि गासैखौबो नांगोन दा बे बेलायाव जोङो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मावथि गाहाय नेहाथारि आफादगिरि गासैखौबो जों खावलायहरदों जाहाथे जोंनि बे खावलायनायखौ नोंथांमोना अनसायो मानियो दा जोङो आवगायनि समाव नोंथांमोननो लाइजामबो जों हरनाय जाखादों जोंनि दुलाराय बाथौ बुथुमनिफ्राय नाथाय नोंथांमोना बेखौ हेव खालामनानै बे 28 जानुवारिखौनो खोख्लैना होनायाव जोङो बाथौआरिनि गेजेराव गोबांहाय जोङो दुखु मोनदों गोसोआव जाहाथे जोङो नेक्स्ट टाइम नोंथांमोनखौ खावलायबाय आरो नोंथांमोना बे डेटखौ जुदि फावसायथाराब्ला बा सिगां खालामाब्ला जोंहा बेयाव बुंनो गोनां थाबावगोन आरो गोबावथार बुंनो एबा गोबां बुंनांगौ दं होननानै आंबो सानाखै जे नोंथांमोना जाहाथे बर' थुनलाइ आफादनि जिखिनि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोर 64थि नङा होनबा 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ नोंथांमोना जोंनि गोथार बाथौ सानजों जाहाथे ग्रोब गोलैहोआ बेखौनो खावलायनानै आङो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ बुथुमनि जानानै दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय।